खोथा जादों 14 बोसोर उन्दै माने घटनाखौ दा बिटिआर माने घटना खुब गोनांथि बाथ्रा 2003 समाव जेब्लानाखि बिटिसि एकर्ड जादोंमोन बिटिआर गैयाबो जादों बिएलसि आसाम सरकारा सेन्ट्रेल बेनि उनाव बिटिआरआ सरकार दादों बेखौ मिथियो सरकार दादों आरो मोनसे परिबर्तन फैदों आं क'क्राझाराव साख्रि मावदोंमोन क'क्राझारावसो बिएलसि 91, 92, 93, 94, 95 बे समाव मा जादोंमोन 5 मिनिटफोरखौ बिनिफ्राय होदों बिटिआ दंमोन जिंगाजों आंजों बेवहाय गोदो बे एरियायावनो गोबाव जाखांनो हानायमोन माने बिटिआ रिलिफ केम्प दंमोन हाजार मुस्लिम मानसि नुनानै आसरित जादों माब्ला फैफिनलाय बाहायलाय बेबायदि अबस्था बबेहाय मोनसे केम्पआ एखेबारे लामा गैया माने कन्डाक्टर गारिजों जोङो खुनुरुखुम खस्थ' मस्थ' फैनानै बेवहाय फैदों जेसिजाङै दा बे अबस्थानिफ्राय आरो दिनैनि अबस्था लामायाव एसे बायबाय चन्दना जेलानाखि एमएलए गेलेयोमोन तखन आं चन्दनआवबो फैदों रिटायारमेन्टनि पर बे एमपि गेलेनायावबो फैदोंमोन आं आरो नै दाख्लै कम्पानि इलेक्सन एसे बिथिं फैयासै आं गिदिर दा बिपिएफ पार्टिया नोंथांमोनानो दादोंमोन आं बेखौ मोजाङै बुंनो हानाय नङा गावनि मोननाय आं गोबावबो बुंला आं बेखौ खालि मानव बादिया हरै जिङाव रायजोफोरनि खना खनायाव हेफाजाब होनो बे पंजाबजों मा ड्रेस गानदों पंजाबजों ज' देरदों देरहाब्लाबो ज' देरहादों बेखौ होनांगौ मानि थाखाय बे न'खर गिदिरनि फिसा गाबखौ न'खरनि नङा रायजोनि फैसा लानानै खुनु दरखार गैया थाखा फैसा जिखिनि भगबाना हरदों इसोरा हरदों जिखिनि जथेस्थ' बेहा साफ्रानो बिराद गिदिर गिदिर साख्रि मावखायो सोरबा प्रफेसार सोरबा उकिल साख्रि गाया जाय खायफा सरकारनिफ्राय जि मोनो बेखौ रायजो बयबो 15 दिनसो आगोलनिफ्रायनो ओरैबायदि माने मन्थ्रिफोर हाबलाना दं अशोक सिंगाल ना मन्थ्रि बेबो हाबदों आरो रनज पेगु बेबो फैदों चिफ मिनिस्टाराबो फैबाय दाख्लै बेंटलाव सर्बानन्द सन'वाल आगोलनि जितु चिफ मिनिस्टार दा जोंनि केन्द्रीय मन्थ्रि बेबो फैदों आरो इउपिपिएलनि माखासे इएमफोर बेहाय दंफैलाबायोना माबायदि नुदों नोंसोरलाय बिसोरखौलाय बे खैला मैलानि मडेल कलेजाव थांफैनो केम्प खालामदों नियम मडेलाव थांफैनो मोनामोन बिसोरो आरो गोदाव सोराव एकदम लोंलुं जाग्लुं गान खनग्लुं जों नुदों भिडिअ फैदों जोंनाव खुनु रेसपेक्ट गैया खुनु सन्मान होनाय गैया बिसोरो जाय हक बेफोरखौ बुङोब्ला बिराद बोरैबा जायो बिसोरो अत्यन्त गिनानै दंखाथारो नङाब्ला बिसोरो एफाराब बे उपनिर्बाचन बे बाइलेक्सनाव बेबायदि फैयामोन आङो आगोलनि खोथा माखासेखौ बुंनांसिगोन दा जोङो मानो देरहानांगौ बे इलेक्सनाव बिटिसि एकर्डखौ बयबो नुबाय माबायदि हाग्रामा सारा बिटिसि एकर्ड खालामनानै बे ओनसोलाव जौगाथिखौ लाबोदों दै भारत स्वाधीन जानायनि उनाव 56 बोसोर बारनानैबाबो बे ओनसोलाव लामा दोंसे मोजां गैयामोन स्कुल कलेज गैयामोन मोनसेबो नायथावथाव अनुष्ठान गैयामोन टटेलि बेकवार्ड बेखौ खिन्थु हाग्रामा सारा बिटिसि सृष्टि खालामनानै लोगो लोगोनो ओरैबायदि जौगाथिनि खामानि मावदों जे जिनिसखौ भारत सरकारा 1 बोसोर हायाखै बियो 15 बोसोरावनो खालामनानै देखायदों एकर्डआव मा दंमोन गासिबो खालामजोबदों सिआइटिआ एकर्डआव दंमोन हाग्रामा दालाङा एकर्डआव दंमोन एकर्डनि इमप्लिमेन्टेसनखौ खालामजोबदों एकर्डनि बाहेराबो बहुत खामानि मावदों जेनेबा बड'लेण्ड इउनिभार्सिटि एकर्डआव गैयामोन खालामदों बिबि इन्जिनियारिं कलेज बेखौबो खालामदों मेडिकेल कलेज हस्पिटाल खालामदों केन्सार हस्पिटाल आइ पलिअ दालां मोनसे गोदान बानायदों बेखौ माबोरै खालामदों हाग्रामा सारा गावो बिटिसिआव हारसिं सलायदों जेनेबा बिपिएफआ जों हारसिं सलायदों 15 बोसोर
2.5 बोसोर बेसोर 17 बोसोर होनो आं एसे एलार्जि जायो 17 बोसोर होनबाय थायोब्ला 2.5 बोसोर एक्चुअली इन्टारिम सरकारमोन सालायनो मोनदों 15 बोसोर शून्यनिफ्राय स्टार्ट खालामनाय गोदान डिस्ट्रिक्ट बानायदों चिरां डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट शून्यनिफ्राय एखेबारे गासैखौबो बानायजोबनाय बहुत टाइम थांदों बहुत थाखा फैसा थांदों आरो फारसेथिं दिसपुराव जोङो आसाम सरकाराव BPM हिसाबै हाग्रामा सारा खेबसे कंग्रेसजों आरो खेबसे BJPजों सरकार खालामदों आरो बे गावखौ सारेन्डार खालामनानै खामानि मावाखै गावनि अस्तित्व लाखिदों बे जेब्लायबो दिसपुर सरकारनिफ्राय बियो बहुत आदाय खालामना लाबोदों खिन्थु गावखौ गसंथानानै बिसोर बायदि गावखौ फाननानै नङा बिसोरो मानो फाननानै आं बुंनांदों बिसोरो दा एलायन्स सरकाराव दं BJPजों थानानै बिसोर सरकार खालामदों गावसिनि बाहायनो जेनेबा जोंनि BTCआवनो एलायन्स सरकार दिसपुरावबो एलायन्स सरकार खिन्थु जेबो मावनो हायाखै